SB Bodo News चेनेलाव बयखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्मआ नोंथांमोननि थाखाय दिनै फिन खौरां लानानै फैफिनबावबाय गाहाय रादाबफोरा जाहैबाय BTCखौ दखल खालामनो थागथियारि सानै सरकारि मावख'गिरिफोरखौ हमदों थैनाय बर' आइजोनि नखरनो 10 लाख रां अनसुंथाइ होनायनि दाबि बिमा बिफायानो गावनि फिसाखौ फानहरदों दानिया फैदो आबुं रादाबाव रेलगारिनिफ्रायनो लांखारनानै लुथिनाय जाथाय रेलगारिनिफ्रायनो लांखारनानै गिबियाव लुथिनाय आरो बेनि उनाव बुथारनानै गोथै देहाखौ गारहरनाय जाथाया सोराङाव फैदों रिपर्टनि बायदिब्ला डिमापुरनिफ्राय बिहारसिम बिहारनि जय बर्धन कुमारा रेलगारिजों थांगासिनो दंमोन फैबाय थानाय समावनो गुवाहाटी रेलवे स्टेशननिफ्राय जय बर्धन कुमारनि मबाइला सुइच अफ जादोंमोन बेखौ लानानैनो डिमापुराव थानाय जय बर्धन कुमारनि नखरनिया पुलिस थानायाव खौरां होफैदोंमोन बेलेखायै JRPFनि असि प्रसेनजित दासनि दैदेननायाव अपारेशन खालामनायखौ जागायजेनदोंमोन आरो सुवालकुसिनि सालमारियाव लकेशनखौ मोननो हानाय जादोंमोन बेलेखायै जहर आली आरो आयुब आली मुंनि सानै सुबुंखौ हमनो मोनदोंमोन आरो बिसोरनिफ्राय जय बर्धन कुमारनि मबाइलजों लोगोसे ATM कार्डखौबो मोननो हानाय जादोंमोन हमजानाय सानै दुथांफोरनाव सोंनाय फिननाय लानायनि उनावनो जय बर्धन कुमारखौ बुथारनानै बुरलुंबुथुर दैमायाव गारहरनाय जाथाया सोराङाव फैदों नंखाय आइडि बानायनानै गंनै जिथाम नखरफोरनो न' होनायनि दायाव सानै सोरखारि मावफारियाफोरखौ हमदों सालबारि पुलिसा नंखाय आइडि बानायनानै इन्दिरा आबाक योजना बिथांखिनि गेजेरजों गंनै जिथाम नखरफोरनो न' होनायनि हेंथायै VCDC चेयारमेन BDO आरो जुनियर इन्जिनियारनि हेंथायै थांनाय 2015 मायथाइयावनो केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन जायफोरा गुबै मुलाम्फायारिफोरमोन नाथाय न'खौ मोननो हायाखैमोन बिथांमोनहानो सालबारि पुलिस थानायाव गसर होदोंमोन बे लेखायनो सालबारि पुलिसा बै समनिफ्रायनो नायबिजिरनाय हाबाखौ मावबोदोंमोन होननानै सालबारि पुलिसा फोरमायथिदों आरो गोबां नायबिजिरनायनि उनाव थांनाय अक्ट'बर दानाव VCDC चेयारमेन अख्तर हुसैन तालुकदारखौ हमदोंमोन दा आरो आजिरा मोननाय आरो बै समनि BDO लखिमपुरनि मुजामिल हुसैनजों लोगोसे बै समनि जुनियर इन्जिनियार आरो दानि बरिगक बनबागनि एसिस्टेन्ट एक्जिकिउटिभ इन्जिनियार वाजिद आली आहमेदखौ हमबाय सालबारि पुलिसा बर'फोरनि जिउ दान होनानै लाबोनाय BTCखौ गुबुन हारिनि राजखान्थि दोलोफ्रा सेनो नाजानाया बांबोदों BJP दोलोआ BTCआव हाबफैनायनि उनाव BTCखौ दखल खालामनो थाखाय दा थागथियारि जादों आम आदमी पार्टी सुंद'यै आप राजखान्थि दोलोआ फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां लकसभा बिसायख'थि आरो 2025आव जानो गोनां BTC बिसायख'थिखौ नोजोर होनानै अदालगुरि तामुलपुर जिल्लानि उनाव दा बाक्सायाव आप दोलोआ बाक्सा जिल्ला कमिटिखौ दाफुंदों आरो दिनै चिराङाव दागोन आरो बेबायदिनो बिटिआरनि मोनबा जिल्लायावबो जिल्ला कमिटिखौ दाफुंगोन होननानै फोरमायथिदों आप दोलोनिफ्राय फोरमायथिदों दि फैगौ लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार लकसभा बियाबाव आप दोलोनिफ्राय बिजाथि फसंगोन आरो देरहासारनो हागोनखौ आसा खालामनो हायो होननानै फोरमायथिदों आरो मिरुआवबो 2024 मायथाइयाव आप दोलोआ सोरखार दागोनखौ आसा खालामो होननानै फोरमायथि बिथांमोनहा लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार लकसभा बियाबनि अनगायैबो आसामाव थानाय गासै मोन 14 बियाबावबो रावजोंबो एलायन्स जायालासे आप दोलोआ बिजाथिखौ फसंगोन बेनि अनगायैबो BTCआवबो सोरखार दानो नाजागोन होननानै फोरमायथि बिथांमोना जायनाखि BJP दोलोआ मुवा बेसादनि बेसेन बांनाय आरो आयेन बेरेखा खामानि मावनायनि हेंथायै स्ल'गान होनानै गोहोआव फैदोंमोन नाथाय BJP सोरखार जानायनि सिगां LPG गेस सिलिन्डारनि बेसेना फ्राय 400 रांल'मोन नाथाय दा 1100निफ्राय 1200सिम जायो मुवा बेसादनि बेसेनखौ खम खालामनो थाखाय BJP सोरखारा जेबो राहाखौनो लायाखै खालि बिथांखिफोरल' होदों नाथाय अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों 1200 रां होनाय जायो बेबो गेस सिलिन्डार बायनायावनो थांजोबो होननानै फोरमायथि बिथांमोनहा बेनि अनगायैबो BJP दोलोआ बेसेन बांनायनि सायाव जेबो खोथा बुङालासे गावसोरखौ रैखा खालामनो थाखाय बिथांखिल' लाबोदों आरो रांल' रानदों बावैसो सिगां देउरि अट'नमास काउन्सिल बिसायख'थियावबो BJPनि MLA अमिय कुमार भुइयाया रायजो राजाफोरनो रां राननानै भट लादों बेनिखायनो BJP दोलोनिफ्राय रायजो राजाफ्रा सांग्रां जानाया गाहाम होननानै बुंथिदों आप दोलोनिफ्राय चिरां आरो बाक्सा सिमनानि फानबारि NC बैग्रिगुरि गामियाव बैसो जानाय बर' आइजोखौ गावथारनाय जाथायखौ बिजनि दखरा एबसुआ खौरां लाहैदों आरो नखरनो 10 लाख रांनि अनसुंथाइ होनो थाखाय सोरखारखौ खावलायदों मख'नो गोनांदि बैग्रिगुरि गामिनि 65 बोसोर बैसोनि अन्तर बर' मुंनि सासे आइजोखौ सोरबा सिनाय मोनै सुबुंफोरा गावथारलांदोंमोन फोरमायथिनाय बायदिब्ला मोनाबिलि 6:30 रिंगासो समाव सोरबा सिनाय मोनै सुबुंफोरा गावथारलांदों न'आव बोराय आरो बुरै सानैल' थायोमोन गुलि गावनायनि सोदोब खोनानाय लोगो लोगो फिसाय मेब्र बर'आ बायजोआव ओंखारबोदोंमोन लोगो लोगोनो बिसिखौ गोग्लैनानै थैनाय हालोदाव नुफैदों नाथाय गावथारग्रा दुथांफोरखौ सिनायस्लाबनो हायाखै होननानै फोरमायथिदों दाय गैयै बैसो जानाय आइजोखौ गावथारनायखौ लानानै सोंखारिदों दुलाराय बर' फरायसा आफादाबो आरो जाथायनि सायाव गोख्रों संदाननानै दुथांफोरखौ जिउ जोबजासे साजा होनो थाखायबो दाबि दैखांदों जायनाखि आयेन बेरेखा हाथियार लानायखौ
पुलिसनो गथायनो थाखाय एबसुआ गोलाव समनिफ्रायनो खावलायबोदोंमोन नाथाय माखासे दुथांफोरा आयेन बेरेखा हाथियारखौ गथायालासे दाय गैयै सरासनस्रा रायजो राजाफोरनि सायाव गुलि गावदों बेनिखायनो बेनि सायाव गोख्रों संदाननाय जानांगौ होननानै दाबि खालामदों एबसुआ आरो जायनाखि मेब्र बर'नि नखरा दुखुथिया बेराफारसेथिं रावबो गैया बेनिखायनो बिथांनि जिउखौ खुंलांनो थाखाय सोरखारनिफ्राय 10 लाख रां अनसुंथाइ होनो थाखायबो सोरखारनिसिम खावलायहरो बिजनी दखरा एबसुआ आइजोफोरखौ लांखारनाय आरो लांखारनानै फानहरनाय जाथाया रायजोआव गोबां बांदों नाथाय बिटिआरनिफ्राय गावनि फिसाखौनो फानहरनाय जाथाया सोराङाव फैदों बिटिआरनि उदालगुरि जिल्लानि सा बागिसायाव थानाय माखासे सुबुंफोरा गावसोरनि फिसाफोरखौनो रांनि थाखाय फानहरो बे खोथाखौ फोरमायथिदों उदालगुरि पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 30 अक्ट'बराव हिन्जावसा गोमानायखौ लानानै उदालगुरिनि पानेरि पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन बे केसावनो नायबिजिरनानै गिबियाव सानै सुबुंखौ हमदोंमोन सानैनि मादाव सासेया उन्दै हौवासा गथ'मोन हमजानाय सानै दुथांफोरनाव सोंनाय फिननाय लानायनि उनावनो गासै जाथाया सोराङाव फैदों होननानै उदालगुरि पुलिसा फोरमायथिदों फोरमायथिनाय बायदिब्ला गिबियाव लाइमोन सेंग्रा 15 निफ्राय 16 बोसोर बैसोनि सेंग्राफोर आरो गथ' फानहरग्रानि गेजेराव सिरियै एग्रिमेन्ट जायोमोन मोजां जानाय लोंनाय मोनजानायजों लोगोसे मोजां थानाय आरो मोजां दान बान्था मोननो हागोन होननानै 18 दाननि थाखाय एग्रिमेन्ट जायोमोन आरो खामानिया न'नि खामानि जेरै न' सुनाय बासन बर्तन सुनाय बायदि होनानै फोलायोमोन बे लेखायै फिसाफोरखौ दैथायहरनो थाखाय बिमा बिफायाबो राजि जायोमोन बेनि उनाव उन्दै सेंग्राफोरा हिन्जावसाफोरजों लोगो हिसाबै फनाव रायलायनानै बेनि उनाव अरुणाचल प्रदेश फारसे लांनानै हिन्जावसा गथ'साफोरखौ फानहरोमोन उन्दै हिन्जावसा गथ'साफोरखौ फानहरखांनायनि उनाव उन्दै हिन्जावसा गथ'सानि बिमा बिफानो रां होनायनि मुङाव गिबियाव 80,000 90,000 रांबो लानानै फैयोमोन दुथांफोरा नाथाय बेफोर रांखौबो उन्दै हिन्जावसा गथ'सानि बिमा बिफानो होआलासे गावसोर लायोमोन आरो दान मोनफ्रोमबो 4,000 राङैसो होलाङोमोन बे केसाव दासिम सास्नि फानहरग्राफोरखौ हमनो हाबाय आरो फानहरजानाय सा 12फोरखौ रैखा खालामनो हाबाय होननानै उदालगुरि पुलिसा फोरमायथिदों उदालगुरि जिल्लानि भेरगाव साखाथिनि उदमारी गामियाव समबाय कन्ट्रल दखानिनि सायाव जाख्ल'नायनि अजद रायजो राजाफ्रा दखाननि गलादारनि सायाव अजद होनाय बायदिब्ला गलादारा रायजो राजाफोरनो मास मोननैनि किस्तिनि माइरं होनो नागारै मास मोनसेनिल' किस्तिनि माइरंखौ हरो नाथाय मास मोननैनि हरनाय जाबाय होननानै खाथायाव दैखांनानै दोनो बेनि अनगायैबो केजिसे माइरंआव 20 रां लानानैबो गामिनिनो माखासे सुबुंफोरनो माइरं फानहरनायनिबो अजद होदों अजित देखानि सायाव जायखौ लानानै रायजो राजाफ्रा अजित देखानि गलानि मोखाङाव खुद्रिखांदों सासे जवानखौ गावजों मावफानाय गुबुन सासे जवानानो गुलि गावनाय जाथाय इन्डिया रिजार्भ बेटेलियननि सासे जवानखौ गावथारनाय जाथाया सोराङाव फैदों बे जाथाया अरुणाचल प्रदेशनि इटानगरनि साखाथियाव थानाय दैमुख ओनसोलाव जादों पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला इन्डिया रिजार्भ बेटेलियननि जवानफोरा दैमुखनि राजीव गान्धी इउनिभार्सिटियाव डिउटि होगासिनो दंमोन बेयावनो हेड कनस्टेबल वांग्रु टाइडंआ सार्भिस राइफलजोंनो कनस्टेबल सिंग्रि ममाइनि सायाव गुलि गावदों जायजों बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों सानैनि गेजेराव गिबियाव माबा मोनसे खोथाखौ लानानै नांलायलायनाय जाग्रोदोंमोन बेनि उनावनो रागा जोंनानै सार्भिस राइफलजों सासेया गुबुन सासेनि सायाव गुलिखौ गावदों जाथाय जानाय लोगो लोगोनो फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियावबो लांनाय जादोंमोन नाथाय थैबाय होननानै फोसावदों दा बे जाथायनि सायाव केस रेजिस्टार खालामनाय जाबाय आरो जाथायनि सायाव नायबिजिरनाय जागोन होननानै पुलिसा फोरमायथिदों खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों